बेंटल चिरां वेदार रिपर्टखौ नायनि माब्ला माब्ला अखा दङ। 2 तारिखनिखौ नायदो नै। फुंबिलियाव गैया, फुङाव अखा दङ। एसे सान्दुंजों लोगोसे अखा। सानजौफुआव दं अखा। बेनिफ्राय बेलासियाव एसे सोरां जागोन, अखा गैया बेलासियाव। 2 तारिखनिया। बेनिफ्राय 3 तारिखनिखौ नायदोनि दाना। 3 तारिख जुलाइ समबार, गाबोनहाय फुंथाराव अखा एसे दं, बांद्राय गैया। ओमफ्राय फुङाव दङ। बेनिफ्राय सानजौफु आफ्टारनुन एसे अखा दं। ओमफ्राय इभिनिं बेलासियाव अखा गैया, सोरां जागोन। बेनिफ्राय 4 तारिख मंगलबार, फुंबिलियाव एसे अखा गैया, ओमफ्राय एसे गरम दङ। एसेसो हानो हागौ। ओमफ्राय फुङाव अखा एसे दं, सानजौफुआव गरम जागोन जोमै दंब्लाबो। बेनिफ्राय बेलासियाव अखा गैया। बेनिफ्राय दानिया 5 तारिखनिखौ नायदो। फुङाव एखेबारे फुंथाराव अखा गैया, फुङावबो अखा गैया, जोमैल' थागोन। बेनिफ्राय सानजौफुआव अखा दं, सारअन्थाइ गावनायबो थानो हागौ नै। ओमफ्राय बेलासियावबो सारअन्थाइ गावनो हागौ 5 तारिखआव। मोजाङै थानो गाहाम, अखानि बोथोरखौ नायनानै गावखौनो साबधान। बेनिफ्राय 6 तारिखआव नायदो नै। फुंबिलियाव दङ, फुंनि टाइमाव गैया। बेनिफ्राय सानजौफुआव एसे दं, ओमफ्राय बेलासियाव अखा दं आरोबाव। दानो 7 तारिखनिखौ नायदो नै। फुंबिलियावबो दं अखा। बेनिफ्राय सानखानानै फुङाव फुरा अखा लखबगोन। सानजौफुआव एसे दं, बेलासियावबो थोजासे जाखागोन अखाया नै। शुक्रबार 7 तारिखआव। बेनिफ्राय सुनिबार खालि 8 तारिख नायदो नै। एबारे फुंथाराव अखा लखबगोन। बेनिफ्राय फुंनि टाइमाव अखा एसे दं, सान्दुंबो दुंदेरनो हागौ। बेनिफ्राय सानजौफुआव अखा दङ, बेलासियाव गैया। बेनिफ्राय 9 तारिखनि नायदो नै। 9 तारिखनि नायदो। फुंथाराव दं, फुङावबो दं, सानजौफुआव गैया, बेलासियावबो गैया अखाया नै। एसे दं, खिन्थु बारा गैया, स्रां जागोन। बेनिफ्राय 10 तारिखनिखौ नायदो नै। एसे स्राङैनो खिला एखेबारे खुला खुलियैनो अखा हागोन, एसे स्राङै। बेनिफ्राय फुङावबो सान्दुं एसे मोद्लाद्ला नुजानो हागौ। अखा दं, सानजौफुआव सान्दुं गैया, अखा बेलासियाव गैया। बेनिफ्राय 11 तारिखनि नाय। 11 तारिखनि फुंथाराव दङ, लखबगोन फुंथाराव। बेखौबो नायदो नै। फुंबिलियाव अखा, फुङाव अखा, सानजौफुआवबो अखा, बेलासियावबो अखा। बेनिफ्राय 13 तारिख जुलाइ, एखेबारे फुंथाराव अखा थिगरा हागोन नै। ओमफ्राय फुंनि सम अखा, सानजौफुआव एसे अखा दं, गरमबो जानो हागौ। ओमफ्राय बेलासियावबो एसे अखा दङ, ओमफ्राय स्रां जागोन दिना। ओमफ्राय फुङाव एसे अखा दङ नै। 15 तारिख ना मा जाखो? 14 तारिख, 14 जुलाइ, फुङाव अखा, फुंथाराव अखा दङ, ओमफ्राय सानजौफुआव गैया, बेलासियाव गैया। ओमफ्राय नै 15 तारिखनिखौ नायदो।
15 थारिखनिया फुङाव दं फुंनि जानाय टाइम बायदि आरो फुङावबो अखा सानजौफुआवबो अखा लखबगोन ओमफ्राय बेलासियाव अखा बे अखानि बोथोराव गावखौ एसे सांग्राङै दोननानै लानो गाहाम एसे मोजाङै था बयबो सम सम बेबादिनो हारि गावनाय थारमाने सारअन्थाइ गावनाय मानाय बेखौथ' आं खोन्थाखांखाबायानो